खुलुमबाय स्टुडियो आंखिलिकां ब्रह्म कुंगा नैजनैथि भारत नां अन्थाइगोरा बड'सा सना काप बुलुर बादायलायनाया मैया थुंगेबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दखरा एबसुनि हेफाजाबजों आरो खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायाव खाग्राबारि जनता गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंजानाय कुंगा नैजनैथि भारत नां अन्थाइगोरा बड'सा सना काप बुलुर गेलेनाय बादायलायनाया मैया थुंगेबाय। बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमनानै मुंख्लं जानाय आरो बिएलटिनि गिबि मुंख्लं अन्थाइगोरा बड'सा बिथांनि मुङाव बोसोरफ्रोमबो बुलुर गेलेनाय बादायलायनायखौ खुंबोबाय थाबोदों आरो देग्लाय फैयै फैयै 22 बोसोर जाफैबाय। अन्थाइगोरा बड'सा बिथाङा मोनसे समाव खाग्राबारि दखरा एबसुनि गाहाय नेहाथारि बिबान लाना खामानि मावबोदोंमोन। लोगोसे बिथाङा बिएलटि हान्जाखौ दाजेननो थाखाय खामानि मावबाय थानाय समावनो 1995 मायथाइनि 9 जानुवारियाव सुथुरनि आखायाव मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। अन्थाइगोरा बड'सा सना काप बुलुर गेलेनाय बादायलायनायनि जोबथा फाइनाल गेमखौ बेखेवनानै होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा नरेन्द्र नार्जारि बिथांमोना बाहागो लायो। अन्थाइगोरा बड'साया जोंनि उदालगुरिनि बे खाग्राबारिनिमोन आरो बिथाङा आन्चलिक आबसुनि गाहाय नेहाथारि आफादगिरिनिफ्राय लानानै बिथाङा जिल्ला आबसु आरो सेन्ट्रेल कमिटिसिम थानानै बिथाङा खामानि मावदों आरो बिनि उनाव बिएलटिनि समावबो बिथाङा बिएलटिनि गिदिर दैदेनगिरिमोन आरो बे समाव बिथाङा मुंख्लं जादों आरो बिथांनि मुङावनो जोंनि खाग्राबारि आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि जि स्पर्ट्स एस'सियेसन दं बियो बिथांनि मुङै बेवहाय बुलुर बादायलायनाय एबा भलिबलनि बादायलायनायखौ फाथिबोबाय थादों आरो बियो मोनसे माने मा होनो बिदिखौ नेसनेल राष्ट्रीय खेला बियो अल इन्डिया लेभेलाव आसामनि बादैबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय बाहागो लाफैयो। गतिके बे खेलाया जोंनि बे जायगानि सेंग्रा सिख्लाफोरखौ लाइमोनफोरखौ जाखांबोनाय जि लाइमोनफोर बिसोरखौ गेलेनायनि बिथिङाव गोबां थुलुंगा होबोदों आरो बिनि गेजेरजोंनो खाग्राबारि भेरगावफोर बायदि ओनसोलाव दिनै गोबांथार माने गेलेग्राफ्रा नेसनेल इन्टारनेसनेल मेडेल मोननो माने दिनैहाय हादों। बेबायदि साख्रि बाख्रिबो गोबाङानो मोनबाय बेनि गेजेरजों। गतिके आं साबायखर बावो खाग्राबारि आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि स्पर्ट्स एस'सियेसनखौ जे बिथांमोना दिनैहाय 22थि जाबाय बियो 22 बोसोर जाबाय बे खेलाखौ होनाया आरो बेबायदि बिबान लानानै होनायनि जुनैनो दिनै बे जायगायाव बायह्रानि मानसिफ्राबो फैनानै दिनै बे जायगाजों मोनसे सिनायलायनाय जादों आरो बिथांमोननिफ्रायबो बाख्नायनाय मोनदों। नंगौ सार जों दिनै मिथिनो नोंथाङा दिनै नैबे जिखिनि खाग्राबारियाव मोनसे नोंथाङा बाख्नायथाव खामानि मावबाय इनडोर स्टेडियाम होनो थांगासिनो दङ बेनि उनाव मा बुंजागोन? औ जों दा बेवहाय मोनसे इनडोर स्टेडियाम बे भलिबलखौ जाहाथे इनडोर सिङावनो गेलेनो हायो मोननै भलिबल कर्ट थानाय जोङो मोनसे इनडोर स्टेडियाम थिग खालामदों आरो मानगौ गिबि मन्थ्रि बिथाङा बेखौ लुफुंनो थाखाय दिनै बिबान लाबाय आरो अलरेडि बिनि डिजाइननि थाखाय टेन्डारा जोब्बाय आरो गासैबो डिजाइना जाजोबनानै दा खामानिया वार्क अर्डार जाहैनानै माने बेवहाय मावफुंजासिगोन आरो बे इनडोर स्टेडियामनि मुंखौ जोङो मानाव गेदेर अन्थाइगोरा बड'सा बे मुंख्लं जोहोलावनि मुङैनो दोननाय जादों अन्थाइगोरा बड'सा इनडोर स्टेडियाम। बे जायोब्ला खालि गेलेनायल' नङा गेलेनायनि अनगाबो बेवहाय बायदिसिना जोंनि मिथिं दावथिं बा कालचारेल प्रग्राम फांसनफोर बेवहाय खालामनो हागोन। बेवहाय 1000 मानसिफ्रा जिरायनो हायो गेलारियाव आरो मोननै भलिबलनि कर्टआवबो मानसिफ्रा जिरायनो हायो आरो बायदिसिना प्रग्राम खालामनो हायो आरो बे इनडोर स्टेडियामाव जोङो गेस्ट हाउसनि माखासे रुम लाखिनाय जादों जेराव बायह्रानिफ्राय आलासि फैयोब्ला बेवहाय दोननो हागोन आरो बायदिसिना कच फैब्लाबो दोननो हागोन आरो माखासे गेलेग्राफोरनिबो जोङो बेवहाय रुम खालामदों डरमिटरि बिथांमोनाबो बेवहाय थानो हागोन। बिनि अनगाबो बेवहाय बायदिसिना कनफारेन्स मिटिं फिसा फिसा मिटिंफोरखौ बायदिसिना आफादफ्रा एक्जिकिउटिभ मिटिंफोरखौ बेवहायनो लानो हागोन। बेफोरबायदि बेबस्थाखौ बे इनडोर स्टेडियामाव गासिबखौबो लाखिफानाय जादों जाहाथे गामि ओनसोलब्लाबो बेवहाय गासैबो जोंनि माने गोनांथार माने मा होनो बिदिखौ हाबाफारिफोरखौ खुंफुंनो थाखाय जोङो बेखौ बेबहार खालामनो हायो बाहायनो हायो। एन्टार इन्डिया सार सानदों नामा अन्थाइगोरानि बिथांनि नामावहाय मिथिहोनो थाखाय फैबाय थानाय समाव अल अभार दि इन्डिया मिथिदों होननानै सानदों नामा सारा? हा निस्सय जों बेखौ मोनथिहोनांगोन खारन अन्थाइगोरा बिथां बायदिनि जिथु बिहोमा मोनसे हारिनि थाखाय खामानि मावनाय मोनसे हादोरनि थाखाय खामानि बे जोबोद गिदिर। अन्थाइगोरानि जिउ जारिमिनखौ जायफ्रा फरायगोन बिथांमोना मोनथिगोन जे बिथाङा माबायदि लाइमोन समनिफ्रायनो
हारिनि थाखाय खामानि मावदोंमोन खामानिल' मावाखै बिथाङा दैदेनदोंमोन नेतृत्व होदोंमोन आरो बिथाङा बड'फाजों समान समानै बै समाव ओंखारफानानै खामानि मावदोंमोन आरो बिनि उनाव जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बिथाङाबो सासे दैदेनगिरिमोन बड'लेण्डनि सासे मुंख्लं BLTनि गिबि मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथाङा उदालगुरि जिल्लानि नैबे खाग्राबारि ओनसोलनिमोन आरो बिथांनि मुंख्लं जानायाव बर' हारियाथ' गोबां खहा जाबाय आरो बिथांनि जि बर' जाथिनि थाखाय बर' हारिनि थाखाय जि बावसोमनानै गालांबाय बेखौ अरायसम गोसोखांनो थाखाय जों बयबो खौसे जानानै बिथांनि मुङै भारत नाङारि मोनसे हांख्रायनाय भलिबल एबा बुलुर बादायलायनाय जों खुङो आरो देग्लाय 22 बोसोर बियो आरो बेवहाय गुबुन गुबुन जायगानि मणिपुरनिबो बेवहाय मोनसे टिमा बाहागो लाफैदों गुबुन गुबुन जायगानि गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बे बुलुर बादायलायनायजों लोब्बा लाखिनानै गांसे खुगा लाइसि दिहुननाय जायो आरो बेखौबो देग्लाय दिहुननाय जाहैबाय आरो देग्लायनि बे बुलुर बादायलायनायनि गेजेरजोंनो मोनसे गोजोनथाव बाथ्रा खाग्राबारि ओनसोलाव जोंनो गंसे इनडोर स्टेडियाम नांगौ जादोंमोन आरो बेखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि आरो बिथाङा जोंनि जायगानि MLA बिस्वजित दैमारि बिथाङा लुफुंनायनि जि अन्थाइ खाम्फा गायसनबाय बिथांखौ आं जोंनि ओनसोलनि जानानै आरो BTCनि जानानै साबायखर जासियो आरो बे इनडोर स्टेडियामनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बायदि बायदि गेम गेलेनायनि खाबुखौ मोनगोन माखासे गेमखौ जोङो इनडोर स्टेडियाम गैयाब्ला गेलेजाया दा बेफोर गेमखौबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनानै गावनि जिउखौ दाना लानायनि जि राहा बा लामा बेखौ मोनथियो सार बेजों लोगोसे नोंथांनि हम डिस्ट्रिक्टआव जों गोबां नुनो मोन्दों गोबां यांस्टार्सफोरा माने गोबां स्पर्ट्सआव इनभल्भ जानानै दङ आरो गोबाङानो माने बेबायदिनो साख्रि बाख्रिबो मोननाय स्पर्ट्सनि थ्रुयै मा बुंसार बेनि बेलायाव बेथ' जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोंनि बे ओनसोलाव आर्सारिनिफ्राय लानानै फुटबलनिफ्राय लाना भलिबलनिफ्राय लानानै गोबां इभेन्टआव जायफ्रा मोजाङै गेलेदों बिथांमोना गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रि मोनबाय आरो बियो मोनसे बिदिन्थि जे गेलेनायनि गेजेरजोंबो जे साख्रि मोनो बियो मोनसे गोजोन बिदिन्थि आरो आं बिदिनो आवगायलांनो थाखाय खावलायगोन गेलेनायनि गेजेरजों साख्रि मोननाया सबसे इजि एबा गोरलै दा बेखायनो जायफ्रा जि खेलाखौ गेलेयो जाहाथे मोजाङै गेलेयो आं खावलायगोन आरो बे ओनसोलनिफ्राय गोबां सम्भाबना दङ दिनै भारतनि गुबुन गुबुन रायजोआव थानाय साइ सेन्टारफोराव जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां गेलेगिरिफ्रा दंहैयो शिलंआवबो दङ जा साइ सेन्टाराव जोंनि जायगानिफ्राय बिथाङा जुदु गेलेयो दा नेसनेल लेभेलावबो बिथाङा पार्टिसिपेट खालामबाय दा बिसोरनि लाइफआ माने फुरा सिकिउर्ड बायदि जानानै दङ दा बेखायनो आरो आवगायलांबावथों आरो गारजेन बिथांमोनाबो जाहाथे गाव गावनि गथ' गथायखौ गेलेनायनि फारसे जाहाथे दिथा होलाङो आं बेखौनो खावलायो